खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आफादनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय UBPO नि साब्रै सोद्रोमाखौ एरख'नाय जाबाय UBPO नि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी बिथाङा गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों साब्रै सोद्रोमाखौ आफादनिफ्राय होखारनाय खोथाखौ फोरमायथिदों गाहाय नेहाथारि बिथाङा फोसावलायाव फोरमायनाय बायदिब्ला साब्रैबो सोद्रोमाफोरा आफादनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय मिरु आफादा बिबाननिफ्राय एरख'नायनि थांखिखौ लादों मिरु आफादनि आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारी बिथांनि थिननाय लेखा बसुमतारी बिथाङा साब्रैबो सोद्रोमाफोरखौ 11 फेब्रुवारि खालि एरख'यो आरो साब्रैनिबो बेरेखा आफादारि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो UBPO आफादनिफ्राय होखारजानाय साब्रै सोद्रोमाफोरनि मुङा फारियै UBPO नि लेङाइ गाहाय नेहाथारि ब्रजेन्द्र बसुमतारी UBPO नि अर्गेनाइजिं सेक्रेटारि जादब बसुमतारी डिब्रुगड़ जिल्ला UBPO आफादनि आफादगिरि पिनाक्षी बसुमतारी आरो कामरुप मेट्र' जिल्ला UBPO आफादनि आफादगिरि कनकसा बर' चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय फानबारि हालामनि आमलायगुरि गामि खाथिनि मानास नेशनेल पार्क हाग्रा सेरनिफ्राय चिरां पुलिस आरो 156 बेटेलियन CRPF नि स्रेद संदाननायाव आयेन बेरेखायै गुलिजों लोगोसे हाथियार बोखांनो हादों बोखांनानै मोननाय हाथियारफोरा जाहैबाय फारियै गंनै AK सिरिज राइफल आरो बेनि गंनै मेगजिन गंसे M20 पिस्टल आरो बेनि मोनसे मेगजिन 52 राउन्ड AK सिरिजनि गोथां गुलि 2 राउन्ड 9mm नि गोथां गुलिफोर बे आयेन बेरेखा हाथियार बोखांनायाव चिरां जिल्लानि एडिशनेल SP बिजनीनि SDPO फानबारिनि CI OC आरो CRPF नि 156 BN जयै लोगो नांनानै आयेन बेरेखा हाथियारखौ मैया बोखांनो हादों बोखांनानै मोननाय हाथियारा सोरनि दासिमबो हमनो हानाय जायाखै लोगोसे बे आयेन बेरेखा हाथियारखौ सोरनि नायबिजिरनाया जागासिनो दङ हायर सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय हिन्जावसा फरायसाफोरनो आसाम सरकारा प्रज्ञान भारती स्किमनि गेजेरजों स्कुटि राननायनि नैथि खोलोबा 17 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेनगोन बे खोथाखौ बुंथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि दासिम गासै 23,245 फरायसुलिफोरनो स्कुटिखौ राननानै होबाय आरो नैथि खोलोबाव 15,000 फरायसुलिफोरनो स्कुटिखौ राननानै होगोन नैथि खोलोबाव 2018 19 आरो 2019-20 बेट्सनि फरायसुलिफोरनो 17 फेब्रुवारिनिफ्राय स्कुटि राननाय हाबाफारिखौ जागायजेनगोन होननानै फोसावदों थांनाय 10 फेब्रुवारि BTC गोरोबथा सानाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा BTCआव प्रमद बर' बिथाङा चिफब्लाबो BTCखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङासो सालायदों आरो प्रमद बर' बिथांनि खामानिया कारिगावआव खमला बायनाय आरो राननाय होननानै अजद दैखांदोंमोन बेनि फिन प्रमद बर' बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि दा खमला बोथोर बेखायनो खमला रानदों नाथाय बिसोर बायदि जौ गुलि रानाखै होननानै अजद दैखांनायजों लोगोसे 17 बोसोराव रां जाख्ल'दों होननानैबो अजद दैखांदों साननैसो सिगां BTCनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदोंमोन दि एबारनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिटिआरआव UPPL हान्जाया मोन 12 समस्तियावबो केन्डिडेट एबा बिजाथि फसंगोन आरो बेफोर समस्तियाव मासि राननानै बिसायख'थि गेलेनायनि सोमोन्दै रावबो राजखान्थि हान्जाजों जेबो रायज्लायाखै होननानै बुंथिनायजों लोगोसे आसाम बिधानसभा बिसायख'थियाव BJPजों बिथांमोननि सुथुर जागोन होननानैबो बुंथिदोंमोन बेनि सोमोन्दै खौरांगिरिफोरा प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामदोंमोन आरो प्रमद बर' बिथाङा बेनि सोमोन्दै खेंफोरथि होदों दि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बे ओंथिजों बाथ्राखौ बुङाखैमोन होननानै आसामनि रांखान्थि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 2021-22 मायथाइनि भट अन एकाउन्ट बाजेटखौ बेखेवनानै होबाय मख'जाथाव दि बे बाजेटआ एप्रिलनिफ्राय सेप्तेम्बरसिम 6 दाननि थाखाय जागोन आरो सोरखार सोलायोब्ला बे बाजेटआ थानाय नङा 2021-22 मायथाइनि 6 दाननि थाखाय बाजेटफोरा जाहैबाय सेथियाव 6 दाननि थाखाय 60,784.03 कौटि रांनि खरसानि थांखि लानाय जादों नैथियाव दङ 2021 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय 30 सेप्तेम्बर 2021 मायथाइसिम बे रांखौ बाहायनाय जागोन मैया हर गेजेरनिफ्राय पेट्रल आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 5 राङै खम जाबाय COVID-19नि समाव आसाम सरकारा पेट्रल आरो डिजेलाव एक्सट्रा टेक्स बारायनानै होनायखौ बोखारफिननायनि थाखायनो बेनि बेसेना खम जादों ब्रैथियाव दङ जौनि बेसेना खम जागोन COVID-19नि समाव एक्सट्रा
25% टेक्सखौ बारायनानै होदोंमोन दा बेखौ बोखारफिननानै लासिगोन बेनि थाखायनो जौनि बेसेनाबो खम जागोन बाथियाव दङ अरुणोदय बिथांखिनि रांखौ 830 निफ्राय 3000 सिम बारायनानै होगोन आरो बेनि अनगायैबो माखासे बिथांखिफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो गलाघाटनि घुमनि पुलिस थानानि सिङाव थानाय महिमाव 12थि आसाम राइफल आरो पुलिसनि जथाय अपारेशन खालामनायाव पिस्टलजों लोगोसे 4 सेंग्राखौ हमनो हादों पुलिसनि हान्जाया माखासे स्रोद खौरां मोननानै बाइकजों थांबाय थानाय 4 सेंग्राखौ होसोनानै हमनायाव बिसोरनिफ्राय .2x2 पिस्टलजों लोगोसे 3 राउन्डनि गोथां गुलिखौ हमनो हादों हमजानाय 4 सेंग्राया बबेबा उदखारि हान्जाजों सोमोन्दो दङना हाथियारखौ बबेयावबा हरनो नागिरदोंमोन बेयो दासिमबो रोखा जायाखै पुलिसआ नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ खौराङाव मोननाय बायदिब्ला हमजानाय 4 सेंग्राखौ गलाघाट जिल्लानि होननानै मिथिनो मोननाय जादों बारुद बानायग्रा फेक्टरियाव बारुद बेरफ्रुनानै 15 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 36नि बारा सुबुङा जोखोम जादों बे जाथाया तामिलनाडुनि बिरादुनगर जिल्लानि आसान कोलाम गामियाव जादों फायार डिपार्टमेन्टनि सासे अफिसारा बुंथिनाय बायदिब्ला बारुद बानायनायाव केमिकेलफोरखौ लागायनायाव हुथ्रेदनानै अर जोंब्लावदों आरो बेजोंनो बारुदफोरा बेरफ्रुदों होननानै सन्देह खालामनाय जादों जाथायखौ नुनाय सासे सुबुङा बुंथिनाय बायदिब्ला गिबियाव बारुदआ मोनसे खथायाव बेरफ्रुग्रोदों आरो अरा नांग्रोदों बेनि उनाव मोनद' खथायाव बारुद बेरफ्रुनानै अरा खामजोबदों बे जाथायावनो 15 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 36नि बाराया जोखोम जादों पुलिसआ दा बे केसआव फेक्टरिनि बिगोमाजों लोगोसे 3खौ हमबाय आरो बे केसआव दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ 39थि दुलाराय आसाम जुनियर जिल्लायारि हिन्जावसा काबादि बादायलायनाय हाबाफारिया मैयानिफ्राय तामुलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय कुसुबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागायजेनबाय काबादि गेलेनाय फोथारखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवजेननानै होदों मख'जाथावदि आसामनि मोन 27 जिल्लानिफ्राय काबादि गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाय हाबाफारिया मैयानिफ्राय 14 फेब्रुवारिसिम एबा सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जागोन होननानै अल आसाम काबादि एस'सिएशननि नेहाथारि बिथाङा फोरमायथिदों भारतनि मुंदांखा बक्सिं गेलेग्रा मेरी कम बिथाङा बे बोसोराव बक्सिं गेलेफिनसिगोन 2020 मायथाइनि मार्च दानाव जर्डाननि आमानाव जानाय एशियान अलिम्पिक क्वालिफायार्सआवनो बिथाङा लास्ट गेलेदोंमोन बोसोरसेनि उनाव बिथाङा बक्सिं गेलेनो ओंखारबोफिनबाय फैगौ 2021 मायथाइनि मार्च दानाव स्पेननि भेलेन्सियायाव जानो गोनां बक्स सामिटआव बिथां मेरी कमआ गेलेगोन बिथां मेरी कमजों लोगोसे गासै 14 भारतनि बक्सारफोरा स्पेनआव 1 मार्चनिफ्राय 7 मार्चसिम जानो गोनां बक्साम इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव बाहागो लागोन बेनि मादाव आसामनि लाभलिना बरग'हाइ बिथाङाबो बे गेलेनायाव बाहागो लागोन इन्डियान सुपार लीग आइएसएलआव मैया इस्ट बेंगल आरो हायद्राबादनि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन जेराव इस्ट बेंगलआ गलसे आरो हायद्राबादआबो गलसे सोनो हादों दिनै चेन्नाइयन आरो गवानि गेजेराव बेलासिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव मुम्बाइ सिटी नैथियाव एटिके महन थामथियाव हायद्राबाद ब्रैथियाव गवा बाथियाव नर्थ इस्ट दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों